बिराद गिदिरथार जलहस्ती ना मा होनो बेखौ टिकेट काउन्टार लोगोफोर नै दा जोङो सिरियाखाना नायनो फैदों दा टिकेट लानो ओंखारबाय जों गारियाव गाखोबाय जों लोगोफोर नै बेरायनोसै जेसेबां दं नायजोबथारनोसै बेराय बेराय जेब्रा लोगोफोर नै माब्रै दं बेयाव माब्रै दं लोगोफोर मासे उन्दुना दङ लोगोफोर लामा खान्दाया बिराद गिदिर दंफां गाखोना दङ हनै गिदिरथार नै गिदिरथार गोथाङा हनै गोथां लामा खान्दाया लामा खान्दा गोथां नै बेसेबांबा गिदिर गाखोदो दंफां बोरायरायनो गाखोनो हाया गाखोलायथारदों हनै निकल नीचे चल फिसा फिसा दंसोगारो नै बिराद गिदिरथार जलहस्ती ना मा होनो बेखौ
সেইটোৱে এই সিও মাছটো যোৱাটো মানে গৰম